Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय। स दिनैनि भिडिअआ जाहैबाय उजुअल जेरैहाय आङो भिडिअ आपल'ड खालामो व्लगिंनि। स दिनैनि भिडिअआबो बिदिनो जागोन। स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो। मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो। आं बोखारल' लांदों भिडिअसो जादों माथो भिडिअखौनोथ' दे ओमफ्राय जाखाबाय दे थांबाय र' नोङो आगारनाङा एसे हमबावब्रा नोंनि हमनायखौ देखायाखैदो मबाइलाव हा लाबाय जाबाय नोङो र' आं फोरोंना होनो आं इदि थुगोन नालाय नोङो इखौ लाफायबानो जाबाय ओमफ्राय गोजानाव थांबानो जाबाय हा दे लासै थां दे गाइस भिडियोग्राफारबो गैया नालाय नानियानो आंनि पर्सनेल भिडियोग्राफार आरोना आरो आंबो नानिनि पर्सनेल भिडियोग्राफार ओमफ्राय दायो नोंथांमोना रिजाल्टखौहाय नायदो बेसे खस्थ' जायो बानायनायावहाय बोदोर खालामो आंखौ सिखिरि महर लाना बिरबायनो गोसो जाहोयो आंखौ दिनै आं बोदोर बावलि दिनै आं आजालि दिनै आं गाइस नै मा लोंनानै आंनि रुमावहाय दोनफैयो ओमफ्राय दा हैना फैनोसै आरोना ओमफ्राय जोङो दहयो रिल्स बानायदोंमोन स बेखायनो बिराद मेकआप खालामनानै दङ नै ओमफ्राय दायो नानिनि मेकआपखौबो दिन्थिहैनो दे आं नानिया बिराद मेकआप खालामना दोङो बथलखौबो लांफानोसै जोङो बिराद मेकआप खालामनानै दोङो नै खानायानो गलायलायबाय जि मोजां हेबदोंमोन दहाय आं भिडिअ खालामनो बावगारबाय माने जोङो मा होनो भिडिअ खालामनो थाखाय बिराद एक्साइटेडमोन नालाय बेखायनो जोङो खालामनाय जायासै आरोना ओमफ्राय दा खालामखांनायनि उनावसो गोसोआव फैबाय आङो बेखायनो नोंथांमोनखौहाय आङो जोंनि इन्स्टाग्रामखौहाय नै आं बेवहाय होनानै होबाय नानिनिबो आरो आंनिबो स नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनोबा इन्स्टाग्रामावहाय नायहैबानो जाबाय फल' खालामबानो जाबाय होमबानो जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नुनो मोनगोन होनदो ओमफ्राय दायो एसे फ्रेश मोननायनि उन्दुलायलांबाय आं दा बेलासेनिफ्रायसो आं ब्लगखौ स्टार्ट खालामदो मा होनो दा नारें एसे सरबट लोंना लानोसै ना मा होनो उन्दुबाय आं दसे नोंलाय उन्दुनो नामायदोंमोन ओमफ्राय सिखारना फैफिनबाय माबा ओंखाम उखैदो साहा लों रायलाय साहा बनायदो माथो ओमफ्राय दहायनि ओंख्रि दंमोन जाबाय ओंखाम जाबाय आं ओंखामया ओंख्रि भाजि आन्था भाजि गारसो जानो जाजोब्बाय नै इयावहा नारें बनायबाय ओमफ्राय दा बाङाय संख्रि होनसै नै दै नांजोब्बाय आंनि थेमायाव स बियो ब्लेक पिंक वाइट सल्ट मिक्स खालामना दोननाय एसे होनोसै आरो इसोरनिया जाहैबाय नै गाइखेर साहा आरो सासेनिया गाइखेर नोंनिया गाइखेर हा नोंनिया गाइखेर दमादो बिस्किट नै फुङावबा ब्लेक कफि जोंनिया माने रावबो गाइस माने जोंनियावहा रावबो माने मोनसे बुस्थुखौनो जे लोंगोन जेनेबा नारें बनायबाय नारेंखौनो जे गासिबो लोंगोन बेबायदि नङा आरोना सोरबा साहा लोंगोन सोरबा बिस्किट जागोन ओंख्रियानोथ' माला मेला जादो अम्बुबासि मेला
मा होनदो? उन्दुलांदो नामा? अ गेमस्रि गैया। आतसा माबायाव थांदों सोरमोनबा लावदुम नामा? आं सक्ति कापुर सोर? सक्ति कापुर बोल रहा है अ सक्ति कापुर। मानोबा फन खालामदोंमोन आब' गेमस्रिखो? तो ये फिल्म के लिए बात करने के लिए फोन किया था क्यों बात करना है? क्या काम है बताइए, मैं बता दूंगी दीदी को। एक स्पॉन्सरशिप था हाँ जो माय बाय स्पॉन्सरशिप भी हो चुका है? आप गेमस्री है ना? नहीं मैं गेमस्री नहीं हूँ, मैं कैटरीना कैफ हूँ। अच्छा पनीर बायना लाबोफा। भाई बोल थांफिन ओमफ्राय बायनानै लाबो ओमफ्राय फैफिन। आंनि माबा जानो लुगैदों आङो थास' मा होनोमोनलाय थास' आइथें ओमफ्राय थास' बिबार लाबो आंनिया मोनजाजोबो किउ होनानै संनांगोन आरो हे नाङा दे होमबा थास' आइथेंखौ लाबो हे दे होमबा इफोर खोथाखौबो जुदि आंसो बुंबाय थानांगौबालाय मा जागोन मालायसो ड्राइ केक जासिगोन आंनिया मोनजाया इफोर खोथाखौबो आं बुंबाय थानांगौ नामा मा लाबोनांगौ मा लाबोनाङा बाजार खालामनायनि टाइम गैयाबा जानोबो टाइम गैया जानांगौ जानोबो टाइम गैयाथ' दहाय होफोर कुन्टुल मुन्टुल जानायखौ आतो बिदो कुन्टुल मुन्टुल जानायखौ दहाय मा खालामसोरो ओमफ्राय जाखांना मालाय दखानावसो नानिया प्लेट सेटआव लाया आरोना बिस्किटखौ पुरा माने थङाखौनो लाखायोलै इ केकआ बिराद गोथाव खिन्थु ना ड्राइ केकनि आंबो जागौमोनलै ओंखायनोथ' लुदुदु जाबाय आरो बाङाय ओइ आं नोंनो भइस मेसेज हरनायखौ नों खोनासंदों ना खोनासङाखै मिनिनानै दोनसै आं बुरबक आं मेसेज हरनायखौ नायाखै आरो नोङो मानोना आं दायो ओंखायनो फाइनावसो मायो हरा दिनदो होनना जादों गाइस जोंनिया नै आलासि फैदो सोरबा आइए बधार रहे हैं आपका स्वागत है अच्छे से धोया ना देखिए हमरा दिखाइए मेरा क्या हुआ सारा क्या का गमछा है वहाँ है गमछा नहीं लाया वाव बहुत अच्छे से धुलाया है ना थबिनो गस्ला सुनो हरदोंमोन अखा हाबाय थादोंमोन नालाय जोंनाव रानामोन आयो आं हालालै नहीं सुनिए हाँ तो वहाँ पे आपने तो ये वहाँ पे वो किया था ना ये कपड़ा हाँ सूखा था हमारा कपड़ा हाँ दिखाओ ये सब कुछ साफ हो गया ना सब अरे हम तो सब कितना लाया कितना माल मिला मुझे ना मत इसमें है 5 गो मेरे पास 5 है 5 था हाँ 5 है इसमें है 4 गो एक तो नहीं है क्या कौन सा वाला कौन सा वाला नहीं है आया है देखिए इसमें है 3 गो और इसमें 3 गो 3 है 3 6 देखिए 6 हो गया अभी कितना देना पड़ेगा आपको 6 हो गया 6 7 8 9 10 11 12 13 14 15 एक 16 अब आपको बचा क्या समझ लीजिए 2 कोट हाँ और एक कंबल एक गमछा ओके अभी कितना देना पड़ेगा आपको अभी आपको हो गया 800 रुपये आज नहीं देने से हो जाएगा नहीं होगा बैठिए आप हाँ सुनाय गाइस आंनि बेदरखौ बिराद जाथावना नुदो दा ओमफ्राय नै नानि मोननिया थारै दुनियानि थार क्लास नुथारदो ओमफ्राय आं संनायखौ नाय वाव आयु बानलुबो सारसिगोन नामाब्रा जायालै बाङायल'सो होदो माथो ना आदै संख्रि माखौलाय एसे बेखौ होनालाय स' नै बाङाय क्रिमखौ होना होनोसै आमुलनि
क्रिमदो घिउदो जानानै गोदोसिनसो जासिगोनदांलै गाइस मा होनबावनो दुन्दियाखौबो आंनो हर दे नोंसोर होबाय नामा गाइस नै जोंना मामा संखो दालि ओमफ्राय पनिर आलु नै आं दायो जाना लानोसै बिराद गोथाव बनायखाना लाबाय बरियासे ले जानानिया मा बनायसोदो पापर बनायदो आं जायालै ओरैनोसो होनदो पापर सावदोंमोन पापर बनायाखै पापर ओमफ्राय मबाइला गोलैलांनांगौ आरोना थाव गुदुङाव मा जागोन मोना बेदर दंखायो गाइस गाबोन फुङाव संना जानानै दाबायदियाव नोंखौ मोनाबा मादिमोनलाय ओमफ्राय हा मा बुस्थु मा मा जाना देना बुं दाबायदियाव नोंखौ मोनाबा फागोलि जाथारगोन आं इदि नङादांलै ना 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 गाइस दिनैनि ब्लगा बेसेनोसै आरोना बारा गोलाव नङा स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय